रौमारिनि सिफुं हारिमु आफादा दिनै मुलुगाव मुंदांखा जाबाय। जोनोमनिफ्रायनो हारिमुखौ जोथोन लानानै एसे गेवलांसार होनो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थानाय जादों। खाम, जथा, सिफुं, मोसानाय, मुसुरनाय गासैबो बिथिङाव बिथांमोना खामानि मावबाय थादों। दिनैहाय बे सिफुं हारिमु आफादनिनो हारिमुवारि फोरबो थामथि खेबनि थाखाय बिथांमोना दिनै बे रौमारिनि गावसिनि लांगोनायावनो खुंदों। बेवहाय बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। गोबां हारिमु आफादनि सोद्रोमाफ्रा दिनैहाय बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। बादायनाय बेवहाय दङ, मोसानाय, मुसुरनाय, दामनाय देनाय गासैबो बादायलायनाय दङ। खोब मोजां मोनसे परिबेस आरो हान्जा सुरनायबो बिथांमोना खालामदों। बे बर' माहारिनि मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। आरो दिनैसिम आं नुबाय थादों सिफुं हारिमु आफादा बिथांमोना मोसानायल' नङा, खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय आरो बेल' नङा, बिथांमोना दिनै खाम बानायनाय, सेरजा बानायनाय गासैबो बर'नि जि दामजु दं बेखौ बानायनानै माने जोंनि गेजेराव फोसावनाय, बेखौ सुबुंनो होनाय, बायनो थाखाय खाबु होदों। बे गासैबो बिथिङाव बिथांमोना खामानि मावबाय थादों। खोब मोजां आरो बे हारिमु आफादा जोनोमनिफ्रायनो खोब मोजाङै मावबाय थादों, जाफुंसार जाबाय। आरो आंनि नोजोराव बेबायदि आफादा खोब खम बर'आव, खोब खमानो। आरो बिथांमोननि जे मोनसे खामानि मावनाय, बिखेखयै जोंहा नन्दलाल बसुमतारिमोननि दैदेननायाव गोबां माखासे सिफुं हारिमु आफादनि जोथोनाव जेरैबायदि मानसिफ्रा आवगायबोदों बे हारिमुखौ मोजां मोननानै खामानि मावनो थाखाय। आरो गुबैयै माने साननांगौ बिथिङा जादों मा, हारिमु फोरोंनो थाखाय मोसानाय मुसुरनाय आरो दामनाय देनायखौ फोरोंनो थाखाय बिथांमोना लाइमोनफोरखौ टारगेट खालामदों। गुबैयै दा स्कुलनिफ्राय आराम्भ खालामदों। एम इ स्कुलाव फरायनाय, हाइ स्कुलाव फरायनाय, हायार सेकेन्डारियाव फरायनाय बे गथ'फोरखौ जरित' खालामनानै बिथांमोना खामानि मावगासिनो दं। बेयो खोब मोजां। मोनसे जेनेरेसन टु जेनेरेसन बे हारिमुनि फारसे बयबो मोजां मोननानै बेखौ मोनसे गावबो दिन्थिफुंलांनो हानाय रोखोमै बिथांमोना फोरोंथाइ होदों। बे खोब मोजां जादों। गतिके आं साबायखर बावो सिफुं हारिमु आफादखौ। आरो दिनैहाय बेबायदि मोनसे फोरबोआव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों।